हेलो लोगोफोर साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि इउटुब चेनेलावहाय फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव गासिबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायदोंबा जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोनहा जुदि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामगोन होननानै। थ' लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैयो अन्नानै नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ सापर्ट खालाम बा मदद खालाम जाहाथे गुबुनफोरबायदि आंबो नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो बिनि थाखाय। थ' लोगोफोर आं दिनै रायज्लायनो नागिरनाया नैबेसो जे जोंहा बावैसो सिगां जे इउपिपिएल हान्जानिफ्राय बिपिएफ हान्जायाव जयेन जाफैनाय जाय बिथाङा दिनैहाय प्रमद बर' बिथांनि सायावहाय मा फोरमायदों आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामनो लुबैदों आरो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो ससे दिन्थिनानै होग्रोनो लुबैदों। नोंथांमोना नायनानै लागोन बिनि उनाव सावरायनोसै। ইয়াৰ আগত 2020 जितु प्रमोद बड़ो बीटीआर एग्रीमेंट करी आहिले बीटीसीर शासनभार लबर कारणे এই बीटीआर एग्रीमेंटर पिছত जितु राजनैतिक प्रेक्षापट হৈছিল তেওঁৰ চলাহী কথাত চলাহী মানে জানে না ফুসলুৱা মিছা কথাত আমিও ভুল গৈছিল ভুল গৈ ভালেখিনি কাম কৰিছিল আৰু কিদৰে सरकारখন আনিব পাৰি চেষ্টা চলাইছিল কিন্তু যেতিয়া सरकारখন আহিল 2020 प्रमोद बड़ो डांगरियाय সম্পূর্ণ রূপে উলুটা খৰ মাৰা দেখা গল চেঞ্জ হৈ গল ইউ টাৰ্ন মাৰিলে কমপ্লিটলি তেও যিবিলাক কথা কৈছিল ৰাইজৰ আগত সকলো প্ৰতিশ্ৰুতি তেও এটা এটাকে ভাঙি যাব ধৰিলে বিশেষকৈ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক লৈ তেও যিবিলাক কথা কৈছিল একেবাৰে নকৰিলে আৰু দ্বিতীয়তে তেও যেটো কাম কৰিলে বিটিসি খনক কেনেকে দুৰ্বল কৰিব পাৰি এটো এটা অতি জৰুৰী কথা হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই 2003 যেটো বিটিসি চুক্তি কৰি এটা শক্তিশালী বিটিসি গঠন কৰিছিল স্বায়ত্ত শাসিত পৰিষদ অটোনমাস কাউন্সিল স্বায়ত্ত শাসন মানে নিজেই নিজক শাসন কৰা ছয় শাসন কৰা এটা অঞ্চল হিচাপে যেটো প্ৰতিষ্ঠা কৰিছিল 40টা ডিপাৰ্টমেন্ট লৈ আহি কোকৰাঝাৰৰ এছেম্বলিত নিজে সেই প্ৰতিটো বিভাগৰ আইন কানুন বনোৱাৰ যেটো ক্ষমতা আনিছিল এই ক্ষমতাবিলাক প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এটা কৰি ধ্বংস কৰি বিটিসি খনক কেনেকে দুৰ্বল কৰিব পাৰি তাৰ প্ৰচেষ্টাত এতিয়াও নিয়োজিত হৈ আছে মোৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত যেটো আটাইতকৈ ডাঙৰ অবজেকশন সেই অবজেকশনটো হল এইটো আপুনি কুৰ্সীখন গাদীখন সুৰক্ষা কৰাৰ স্বাৰ্থত এটা শক্তিশালী অঞ্চল এটা স্বশাসিত অঞ্চলক আপুনি এনেদৰে বিক্ৰী কৰি দিব নোৱাৰে এই কথাষাৰ মোৰ আটাইতকৈ ডাঙৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত অবজেকশন আছে মই একচুয়ালি দল খলনি কৰা নাই মোক দলৰ পৰা একচুয়ালি ৰিলিজ কৰা হৈছে তাৰ পিছত মই 5 মাহ বহিছো আৰু তাৰ পিছত মই বিপিএফ দলত যোগদান কৰিছো আপোনালোকে ভাবি আচৰিত হ'ব মোক দলৰ পৰা ৰিলিজ কৰিছিল কি কাৰণত জানে সেপ্টেম্বৰ মাহত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই ফটাধুল বজোৱা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই সেপ্টেম্বৰ মাহত ভৈৰৱকুণ্ডত 10 লাখ গছ পুলি ৰোৱাৰ পৰিকল্পনা কৰিছে মই ফেসবুকত এটা পোস্ট দিছিলো যে সেপ্টেম্বৰ মাহত অসমত গছ পুলি নলগায় এইখিনি সময়ত যদি গছ পুলি লগায় ড্রাই সিজনত তাকো আকৌ ভৈৰৱকুণ্ডত ধনখিৰি নদীৰ পাৰত যত বালিচহীয়া মাটি তাতে কিবা গছ পুলি ডাঙৰ হ'ব নেকি বা প্ৰগ্ৰামটো সাকসেসফুল হ'ব নেকি এনেকুৱা এটা পোস্ট দিয়াৰ কাৰণে সেইখিনি সত্য কথা কোৱাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মোক দলৰ পৰা ৰিজাইন কৰি দিছিল আৰু সম্পূৰ্ণৰূপে কনস্টিটিউশন ভায়োলেট কৰি দলৰ যেটো সংবিধান আছে সংবিধানৰ নীতি নিয়ম ভায়োলেট কৰি মোক দলৰ পৰা বহিষ্কাৰ কৰিছিল এ হল प्रमोद बड़ो डांगरियार লগত থাকি যদি কোনোবাই সত্য কথা কয় আমাৰ জিতেন্দ্ৰ হতে গম পাব ভালকে আৰু এতিয়াও ইউপিপিএল দলত যিসকল কৰ্মকৰ্তা আছে তেওঁলোকে মনে মনে আছে বহুতেই জয়েন কৰিব খুজি আছে আপোনালোকে তেওঁলোকক বহুত বেছি নাৰ্ভাস কৰি নিদিব সব মাথা বেয়া হৈ আছে সবৰে অত্যন্ত অশান্তিত আছে प्रमोद बड़ो डांगरिয়াই শান্তিৰ কথা কৈ আছে শান্তি এটো এটা মিছা কথা আজিৰ তাৰিখত বিটিসিৰ নাগৰিক আটাইতকৈ বেছি অশান্তিত আছে
গতিকে UPPL দলৰ কৰ্মকৰ্তাসকল মানসিকভাৱে বহুত ভাগৰুৱা হৈ আছে তেওঁলোকক আপোনালোকে মৰম কৰি ফেলে পাৰে যদি বুজাওক তেওঁলোক অটোমেটিক BPF দলত আহি যাব তো এই সত্য কথাষাৰ কোৱাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মোক দলৰ পৰা উলিয়াই দিছিল তো এই হল অৱস্থা UPPL দলৰ আজিৰ তাৰিখত तो लोगोफोर नोंथांमोना खोनानायजों लोगोसे नुबायबो आरो बे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ आङो एसेबाबो बुजिबाय बा हमनो हाबाय होननानै आं लाबाय आरो लोगोसे आं बेखौनो फोरमायो जे बे बिथाङा जाहैबाय कमल आजाद आरो बिथाङा सासे UPPL दोलोनि गोख्रों सासे दैदेनगिरिमोन बा सोद्रोमामोन बिथाङा दिनैनि समावहाय मानो BPF दोलोआव जयेन जाफैनो गोनां जाखो बिथाङा गावनि जयेन जाफैनायनि माखासे खेंफोरथिखौ होदों दा नोंथांमोना बेखौ खोनाखाबाय दा बिथाङा बुंदों जाहैबाय जे जाय सुबुङा UPPL आव थानानै सैथो बाथ्राखौ बुंगोन बे बिथाङा दिनै UPPL दोलोनिफ्राय होखारजागोन बा एरख'जागोन बा रिजाइन होनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरोखि दा सोंथिया बेसो दिनै सैथोथा बाथ्रा बुंनायाव एरख'योब्ला अब्ला दिनै जातिनि बा अब्ला दिनै दोलोनि मा मोजां खामानि मावनो हागोन दिनै बे दोलोआ जोंनि समस्त BTR ओनसोलनि बा BTC ओनसोलनि मा मोजां मावनो हागोन नैबे एसे गिदिरथार सोंथि नङा होमबा लोगोफोर तो बिथाङा एग्जाम्पल हिसाबै गावखौ होदों जाहैबाय बेनो जाहैबाय बिथाङा जेब्ला प्रमोद बड़ो सार बिथाङा थांनाय सेप्तेम्बर दानावहाय भैरबकुन्दआव 10 लाख बिफां फुलि गायनायनि मोनसे प्रग्राम लादोंमोन बे प्रग्राम लानायखौ बिथाङा बे कमल आजाद बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे पोस्ट खालामदोंमोन बे पोस्ट खालामनायनि थाखायनो दिनै बिथांखौहाय दलनिफ्राय एरख'दों होननानै जों मिथिनो मोनदों जे बेनो जाहैबाय सेप्तेम्बर दानावहाय जेब्ला बिफां फुलिखौ गायगोन अब्ला बे बिफां फुलिया गासैबो रानज्रिंलांजोबगोन आरो बे बिफां फुलिया थांनाय नङा बेखायनो बे प्रग्रामखौ लानायनिफ्राय लायैया साबसिन होननानै बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पोस्ट खालामदोंमोन दा बे पोस्ट खालामनायनि थाखायनो बिथाङा दिनै गावनि हान्जानिफ्राय बा UPPL दोलोनिफ्राय बिथाङा दिनै एरख'जानो गोनां जादों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिथाङा माखासे गोबांथार बाथ्रा बुंबावदों जे खेंफोरथि होबावदों जे जोंहा BTR एकर्ड आरो BTC एकर्डनि सायावबो बिथाङा माखासे कम्पेयार खालामनायनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों जे बेखौनो आंनाव साननाय फैदों रायजोफोर जे सिगां समनिफ्रायनो जोंनावहाय गोबां सुबुंफोरानो बा सोद्रोमाफोरानो मेलेमजिबि साननो हनो गोरों माखासे गार्जेन मानसिफोरानो जे BTR आरो BTC एकर्डनि सायाव कम्पेयार खालामनानै सोरबाया बुंदों BTR एकर्डखौ जोबोद मोजां BTR एकर्डा BTC एकर्डनिफ्राय साबसिन आरो सोरबाया बुंदों BTC एकर्डा BTR एकर्डनिफ्राय साबसिन बेबायदि गोबां कन्ट्रोभार्सि जालांनायखौबो जों नुनो मोनबाय नङा होमबा दा बिनि सायाव दिनैहाय फैनानै बै समाव बिथाङा हयथ' जानो हागौ UPPL दोलोआव दंमोन नाथाय दिनै BPF आव फैबाय दा BPF आव फैनायलाय दिनैहाय BTC एकर्डखौ बिथाङा मोजां होननानै बुंफैखो ना बिथाङा सिगांनिफ्रायनो BTC एकर्डखौहाय बाख्नायखायोमोन बा मोजां मोनखायोमोन नाथाय दिनैनि समावसो बिथाङा फोरमायनानै लाबाय जे बा फोरमायनानै होबाय जे रायजोफोरनि सिगाङावहाय जे BTC एकर्डआवहाय माखासे जोबोद मोजां जोंहा मोनथायफोर दङमोन बा जोबोद मोजां जोंहा डिपार्टमेन्टफोर दंमोन 40टा डिपार्टमेन्ट दंमोन नाथाय दिनैनि समाव जोङो फारि फारि खोमालांनायखौसो जों नुनो मोनदों होननानै माखासे बिथाङा अजद दैखांदों बा फोरमायदों तो बेखौ लानानै आंहा नुहुरदों बा आङो सानदों जे गोबांथार मानसिफोरानो हयथ' माखासे बुजिनानैब्लाबो बुजियै बादि जानानै दङ नुनानैब्लाबो नुयै बादि जानानै दङ दिनैहाय बबे मोजां बबे गाज्रि बिथांमोना मिथिगौ नाथाय मिथिसेयावबो गावनि स्वार्थखौ नागिरनानै दिनैहाय मोजांखौबाबो गाज्रि बुंदों गाज्रिखौबाबो मोजां बुंनो गोनां जादों होननानै आं दिनै सानो तो लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट होयो बा बिनि सायाव नोंथांमोना मा बिजिरो बे नोंथांमोननि बिजिरनाय आंनि खावलायनाया बेल' फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि BTR ओनसोल बा BTC ओनसोलावहाय मोजाङै मोजां जोङो नांगौ बादि जोंनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंलांनो हायो बा जोङो गोजोन खुसियै थांनानै थानो हालाङो बेखिनिखौ जाहाथे बुजिलायनायनि गेजेरजों गावनि गोजोनखौ नागिरनायनि गेजेरजों समाजनि खामानियावबो मोजांथिं आगान सुरलाङो बेखिनिखौनो आं खावलायबाय स' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नो लुबैबाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि